나하디 그 타이죽부 타이 타타루루 롤라이 박래 게 타이 비쇼가 타이죽부 타이 딱래 버서가 달리 타이죽로 나이 비기라디 뭐서 타세 타카 잔다 잔다 카이 타이죽부 타이 ताबो बोसोर लाइखा ता गरिया फाइनाय ताबो बोसोर ओंखायनो बय थाइजुग जावो बोरैसो बुरानि कग दंआगि आबो बोसोरकलाय एसिनि जाखा खिखो बारक मानु मां ताइरक खिउ हिंसालायो होनना हादि थाइजुगबो थाइ बोसो थासके थाइया जानता जानता नांदि नाहर बागिरादि थाइजुगबो थाइ हासे हासे मया बैसो मा होनथांबाय गांनांना तां फुनुगानो इखना हादि माखा बख्रक रकसो नां दङ हादि इखो मरक जतन हावा तंदि मा होनथांग मखे साकु सुंनि सुखना नायबिगि हांनांना फुनु दङ थाइजुगबो थाइ बोसो थासके थाइया जानता नाङै इखो हादि इको एकदम हासे हासे हादि इको हासे नोंसोरजों नायतंदि मखे कुसुक ताइसा इको मखे ते हे कुसुक नारख नायतंगे हामबासो नोंसोरजों थाइजुग ताल थाइजुगबो थाइ थास थासके थाइया नाचुमा नाचुमा थयै थक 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 जायसा थक थकलाय हामबाय नारखां आसो नोंसोरजों